नै मेथाइ मोनजालायसिगोन जा मोनजालायसिगोन ओइ नै खुलिलायसिदो बे खुलि जादो दे रे मा मा दोङो नायनि मा दोङो खिथिना नुजोबाखै आलुनि चिप्स इदि नुयो औ नुवा इदि ओमफ्राय नैबे सिंग्रा बेनिफ्राय नैबे सेन्डविच ओमफ्राय मा दंबावो आरो गोदै गैया नैबे ओमफ्राय आरो नैबे मिस्टि दे नैबे जेलि आरो मा दोङो आखाइ हुगारनो हाय सामस न'आवबो लांनो जमायदो नामा गैयाना स्टिलनिसो दोङो नै आंनिया जमायलायबाय जागोन दे दे जा गोदैखौलाय अ गोदैखौ दांखाद' दे जा गोदै मालाय आंबो लुगैसोबाय जानोसै नै मालाय जासिदो नै जानाय लोंनाय फानदो इयाव मालाय ओमफ्राय जोंनि बर' दखान दोङो होनदो र' नायनो थांनि जों नायगिरनो थांनि अमाया सय पिसाव एकस'ना मा होनदो चिकेना नै जोंनिया Kena sekut, nang tek lagi, tek lagi bener sekut. Tek lagi bener sekut hang nani. Siapa pak? Udah mana? Salangde. Sa. फिथाबो दोङो नै फिथा एन्थाब फिथा नै सारा जादों मालाय नै ओंखामबो संदों सबाय अ ओइ जानो लुगैथाव नारजिजों अमा बेदर आरो चिकेन बेदरा बेदर खाम भाजि हासुबाय माबा मा होनो दुइस' ये चाय है ये दूध ये मैजिक राइस के साथ देते हैं सर दूध मैजिक राइस ये गोल ये चाय चाय पाओ सर दे लों लोंगासिनो इनो मालाय सा जोंनि आसामनि नै